हरसै नि 11টা সময় थुबाय काटा माने जतसे खामबाय का बरो बरो आं माने थुयाखौ ता आंखाय नयसि बिसिं बिल्डिं बिसिं बा आं फेन चलि दङ आखाय ताम तुम नाय अंखाय नायबा हरसे गुरि वय आय बागमाया ता जातिनि दे थिगा ना कारेन्टनि दे ताम कुनु बागमानिया आं साइसं फटो न खाम हर गय दङ दे बुथालाय अबंनाव ससाना बुसपुरु Tini nong no borong gudang nong oro ni MDC Direndra Deborma coba wi bahai mato kanoro दुखा आनंदं जगह तागलो वाटैनि सिजन ले तंगन जगह करो चिरे रो माथुया रो सालका हमका और फाइ थुपायो ओ हर के केसरे पे जगह यखवा जगह थुयो दुगानो आउ ताउ टीम गो खले अब रिवय coba sore wi सुबा संगा आराम नैता tong thogana हर रो खाना नांगलि लागता टीम तो खगले nin mungkai ani mung ditjang नरक माथुमने रकनो चुंगतिनि चिनी चंदीपुर विधानसभा एसेंबली कन्स्टिट्युएंसी बाय खबजाक एवं आरि एडीसी देमसरा कोलसरा निर्वाचित एलाका मंखामले गोलकपुर एडीसी विलेज 4 नंबर वार्ड तो थानाय मासो जों जतन अवगत दङो ओ पारावो आचमसा चिनी ताकुक बिरोजित आरपरे महिन ताइ खरकसा तामसि कामु दीपचान बरकनि नग नखं जत मानिक मुंसामना मारुबिया बरन डकुमेन्ट सह नगनि मायाम सह रां बैसा जे तमानि खामै थांगा तो जों थानावै जों फाइलेखा थानाय मासाबो जे चिनि याकचुपि जों चुबाय कलांलायखा आफोरबो चिनि लगी जतन चिनि वाइटीएफ मत किपा मतन चिन चंदीपुरनि ब्लक प्रेसिडेंट बरंगना बिरेश दे बर्मा चिनी वाइटीएफ डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट अनुकूल चिनी जोनाल चेयरमैन तै चिनी चंदीपुरनि यूथ तै तिनि तो और चिनी वाइटीएफ नि चिनी फटिग्रानि प्रेसिडेंट बो सफाय के बबो दङ तो आबोनो खानावै जों अनेक चेष्टा खालायमानि बिसिंति तिनि चिनी बुबाग्रानि हामजाकमानि चिनी बुबाग्रानि हामारि जों अनखंग तुबै सकफायरि मानका जों तिनि तीनटा परिवार न जों प्राय 75 फिस हाय जों तिनि जीआई 3 जों तिनि बरकनो तुबुरि फैमानखा तो आबन बागै हामबाय नरक कक्टमा थुमनाय रगनबो बो कामियो एनसी पारा गोलकपुर 4 नंबर वार्ड एनसी पारा